फैनानै जों ओरैबायदि मोजां मोजां जायगा नुफैगासिनो दं आरो नोंथांमोननोबो एकदम क्लियार भाबै जों खिन्थालांबाय थागोन। दा बेनि सिगां सिगां बे जायगानिनो सासे माने बे इक' टुरिजिम पिकनिक स्पटखौ सालायगिरि बिथां दंफैयो दा आंजों लोगोसे आं दा बेनाव फंनैसो बाथ्रा सोंनानै लागोन आरो दा दिनैनि जाखि जेनाखि इक' टुरिजिमनि जेनाखि खामानिफोर दा बिथांनि बिनि सोमोन्दै नोंथाङा फंनैसो बाथ्रा बुंदों। दान्दैखो मानास चौकी इक' टुरिजिम ससाइटि हिसाबै NGO हिसाबै जोंना मेन गुबै थांखियानो जाहैबाय कनजारभेसननि एक्टिभिटिखौ आरो जोंनि बे हाग्रा ओनसोलखौ बासायनानै लाखिनाय नैबे थांखिजों जों बे पिकनिक स्पटखौ बोसोर गोदान सफैनायनि सिगां सिगांनो बयखौबो रंजाहोनो थाखाय नैबे जायगाखौ जोङो दिनै बेखेवनानै होनाय जादों आरो रंजानायजों लोगोसेनो जोंनि मावथि लोगो बिथांमोना कनजारभेसननि खामानि ना बिनि जिब जुनार हाग्राखौ रैखाथि होनायनि थाखाय मोनसे थिरांथा लादों। भलिन्टारिलि बिथांमोना ओंखारबोदों आरो गोबां एक्टिभलि नैबे जोंनि ओनसोलनिनो थानाय फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसे सिमा बेंगिरि SSB बिथांमोनजों ज'है जोङो दैलि रुटिन वाइसआव माने पेट्रलिं खालामबाय थायो। दंफां हानाय पचार्सफोर बायदिसिना फैबाय थायोथ'। दा बेनो मेसेजआ जे बिथांमोना गाव गावनो निजेनो आंनि जायगा जोंनिनो जायगा जोंनिनो सम्पति होननानै अनलायो। दंफां खावनाय ना खावनाय जिब जुनार हत्या खालामनाय बेफोरनिफ्राय जानगाराव थायो। बेखौनो जोङो मेसेज होनो सानो आरो। आदसा दिनैसिम बे जायगायाव गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय गोबां माने लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोना फैगासिनो दं सानफ्रामबो नङा होमबा? फैगासिनो दा बिनि गेजेरजों जेनाखि बिथांमोननि जेनाखि थुलुंगानाय एबा बिथांमोननिफ्राय माबायदि मेसेज मोनदों नोंथांमोनालाय? जोबोद मोजां नांदों नोंथांनि सोंथिजों। थांनाय 5 बोसोरसिम माबायदि जादोंमोन होनना बुङोबा जोंबो आसरित जादों। जोङो कन्टिनिउसलि दा 2.5 मास हाबनोसै फोसाबगासिनो दङ जाबोर जथर प्लास्टिक बायदिसिना दैमा सेर सेर लामा थारैनो माने डिसपजेल प्लेट्स बायदिसिना गारनाय गार्बेजफोरा माने मोजाङै डिसपस जायाखैमोन बा बिथांमोना बेनि फारसे एवेरनेस फोसावाखैमोनदां। दा बेखौ जोङो फोसाबनानै दिनै 2.5 मास जाफैबाय आरो बिदिनो जोङो फोसाबलांबाय थागोन। आरो लावखार ओंखाम जागिरि नोंथांमोननिसिमबो खावलायनाया बेनो जे जाहाथे गाव गावनि जाखोन्दा खालाय बा प्लास्टिक पेकेटफोरखौहाय जिथु गार्बेज बेग हरखानाय जायो जोंना बेवहाय सोनानै गालाङो जाहाथे जोङो बेखौ डिसपस खालामनो थाखाय सहस जायो आरो। बाखि आबहावायाबो मोजां थागोन आरो जायगायाबो साफा थाबाय थागोन साखोन सिखोन थागोन। नोंथाङा जेब्ला नेक्स्ट टाइमाव भिजिट खालामफैफिनो अब्ला नोङो मोजां मोनसे थासारिखौ नुना मोनोब्ला गोसोआ मोजां मोनो। बेनि थाखायनो मेसेजआ बेनो जे लावखार ओंखाम जागिरि नोंथांमोनाबो सोरनिबा सायाव सोनारा जासे निजेनो बे रेसपन्सिबिलिटिखौ लानानै खामानिखौ मावलाङोबा जोङो रावखौबो थिनलायनांगौ बुंलायनांगौ दरखार गैयि जागोन आरो। एक्सुवेलि सेल्फ रेसपन्सिबोल जानानै जुदि मावो। दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअ'आव थाबाय था आरो बेल' नङा गोबां मानि बे जायगायावनो खना खनला बिराद मोजां मोजां मानि भिउफोर दं बेखौ नोंथांमोननो देखायलांगासिनो दं। बाखिखिनि भिडिअ एक्टिभ थाबानो जाबाय आरो लोगोफोर। दा जोङो बिथांमोननिफ्रायनो गोबां मानि बाथ्राफोरखौ मिथिनानै लालांबाय थागोन लोगोफोर। थेंक इउ। डु नट क्रस भुटान बर्डार होननायखौ लोगो मोनफैबाय आरो दा बिनि सोमोन्दै रायजोफोरनो मा मेसेज हरनो लुबैयो? बेनो जोङो नैबे सिमा बाउण्डारि होनाय जाहोनानो जाहैबाय बे जोंनि हादोर भारत ओरैहाय बारोबा आगानसे होयोब्लानो भुटानाव बारनाय जाहैबाय। आदसा दा बे किसुमान एक्टिभिटिफोरखौ होबथानो थाखाय नैबे बर्डारखौ मोनसे लिमिट होनाय जादों जाहाथे आदसा बिथांमोना गुबुन हादोरनि जायगायाव थांनानै जाला लोंला खालामा बथल बायदि खालाय दैफोन खालामहैयो लेथ्रा खालामो बायसान्स बिसोरबो पेट्रलिंआव फैयो नुफ्लांबायोब्ला माने बेवहाय कमप्रमाइस खालामनायाव एसे दिगदार जायो आरो आदसा बेनि थाखायनो बाखि खुनु उसुबिदा गैया ससे थांनानै नायनानैल' फैजायो। खिन्थु खायसेया माने हाबनानै माखासे इलिगेल एक्टिभिटियाव इनभल्भ जानानै थायो। जेरै माखासे इलेक्ट्रिक सक होनानै ना खावनाय दंफां हाहैनाय बेफोरबायदि एक्टिभिटियाव इनभल्भ जायो। बेनि थाखायनो जाहाथे बे सिमाखौ बारा सिमा बारोबा आरो आखलाबो सिमा बारलाङो बेनिखायनो बे लिमिटखौ होनाय जादों आरो। आदसा बेनिफ्राय नैबेनिफ्राय ओरै भुटान बर्डार जाहैबाय। दा बे भुटान बर्डारनि सिङाव थाबा माबा मोनसे उसुबिदा जानो हागौ होननानै मोनसे माने मेसेज हरनाय जादों आरो दा सिनारिफोरखौ नायनानै ला बहुद मोजां ओरै गासैजोंबो बेखौबो सोंखानोसै आं ओरैनो बेखौ सोंनोसै आरोना समाव नोंथांमोननिसिम आरो माखासे कुइसन खालामबावनो लुबैदों।
दा दिनै नोंथांमोना जेनाखि मानास इक'टुरिजम पिकनिक स्पट दा बे पिकनिक स्पटनि जेनाखि NGO ग्रुप नोंथांमोना दा बे NGO ग्रुपनि गेजेरजों दिनै लावखार ओंखाम जाग्रानि अनगायैबो दिनै नोंथांमोना मा खामानिखौ जेनेबा आखायाव लानाय जादों आरो स्पेसियेलि जोङो पिकनिक स्पटखौ सालायनायजों लोगोसे जोंनि NGOआ गुबैयै जोङो कनजारभेशननि फारसे जोङो बिराद गुरुत्व होदों आरो जोंना फार्स्ट जे थांखि लानाय जादोंमोन बेनो जे जोङो जोंनि ओनसोलखौ बोरैहाय रैखाथि होनो हायो जिहेतु जोंनि मोनसे सम्पद BTC एरियायावहाय जोङो गोबांथार नुदों टुरिज्म खेत्रआवहाय जोङो बिराद मावनो हायोमोनब्लाबो हायै बायदि जानानै दङ माखासे जोंनि इनएक्टिभ पारफरमेन्सनि थाखाय स' बेनिखायनो जों मानास चौकी इक'टुरिज्म NGO हिसाबै जोंहा मेन बेसिकेलि जों बेनि नानि स्पेसिस एनिमेल्सफोरनि स्पेसिस जिब जुनारनि आरो जोंनि बे हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनायनि खामानिखौ जों जइन्टलि SSB जोंनि ओनसोलनिनो आरो फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसे जोङो जयै खामानि मावलांगासिनो दङ माने जोंहा मावथि लोगो बिथांमोन बायदि जोंहा एक्टिभ गासै 200 जननिबो बारा जोंहा एक्टिभ भलेन्टियार्सफोर दङ बिथांमोना जोबोद गोख्रोङैनो खामानिखौ गाव गावनो रेसपन्सिबल जानानै दायथ' लानानै मावलांगासिनो दङ आरो बावैसो जोङो बेबायदिनो जोंनि नाजाथाबनायाव जोङो माखासे इलिगेल एक्टिभिटि मावग्रा बिथांमोनखौ जोङो हमनो हादों बिथांमोना जोंजों केपचार खालामजादों बेबायदि एक्टिभिटियाव रल लानाय समावहाय जों बिथांमोनखौहाय साननि समावबो हरनि समावबो बिदि हमनाय जादों आरो हमनानै जों बिथांमोनखौ फार्स्ट टाइम आरो लास्ट टाइम मोनसे वार्निंबो हरदों नेक्स्ट टाइमनिफ्राय जोङो बेफोरबायदि हाबायाव जुदि इनभल्भ जानाय नुयोब्ला बिथांमोननि फारसे गोख्रों एक्सन लानाय जागोन होननानैबो जोङो बिथांमोनखौ बिमा बिफाखौ लेंहरनानै रायजोयैनो बिथांमोनखौ सोमजायहरनायबो जादों आरो बावैसो जोङो माखासे टाइगार ना मोसानि फुटप्रिन्टबो मोननो हादों मानै मोसानि फुटप्रिन्टबो मोननो हादों कनजारभेशनजों लोगोसे जोंहा बेवहाय लावखार ओंखाम जाग्राफोरनोबो मेसेजआ बेनो आरो जायफोरा हाग्रायाव फैयो सेफटिखौ फार्स्ट नायग्रोनानै जाहाथे जोंनि जिखिनि एरिया होनाय बेयावल'हाय बिथांमोना बेरायो बेनि बांद्राय सिमा बारनानै थांद्राया मानोना हाग्रायावहाय जोङो निजेखौ सेफटिखौबो लाखिनो गोनां जायो आरो जिब जुनारा गोबां दङ अनेक जातनि जिब जुनार दङ दा बे हिसाबै बेखिनि मेसेजखौ जों हरनो सानो जे निजेनि सेफटिखौ नायग्रो जोंनि NGO हिसाबै जों जाखिनि लिमिटेसन होनाय बेनि सिमाखौ दा बारो बेखौनो जों मेसेज हरनो सानो आरो आदसा दिनैनि जेनाखि नोंथांमोननि बे मावनायाव सरकारनिफ्राय माबायदि नोंथांमोना रेसपन्स बर्थमान जोङो लुबैदोंमोन टुरिज्म साइडआवहाय जोंनि BTC गभर्नमेन्टनिफ्राय आरोबाव गोख्रोंसिन इनिशियेटिभ लानानै बेफोरबायदि टुरिस्ट प्लेसफोरखौहाय डेभेलप खालामनायनि थांखि लानांगौ मानोना जोंनावहाय गोबां नेचारेल रिसर्स दङ दा हाग्रा ओनसोल दङ बेफोरखौ जोङो मोनसे टुरिज्म सेक्टराव डेभेलप खालामलांनो हायोबा दिनै अनलि लकेल नङा देश बिदेशनि फरेनार्सफोरा भिजिट खालामफैनो बिथांमोनाबो खाबु मोनो आरो लोगोसे बेजों लोगोसे जायगा ओनसोलाबो फेमास जायो आरो लकेल मानसिफोराबो बेजोंनो माखासे सर्स दिहुननानै सोलिनो हानाय जायो आरो खिन्थु बर्थमान जोङो नुदों एबा गोदान गभर्नमेन्टआ मा इनिशियेटिभ लायो बेखौ जों उननि समफ्राव मोनथिसिगोन थांनाय समफोरावहाय जों नुदों अनलि पिकनिक स्पटखौल' मेन बेसिकेल इम्परटेन्स होदोंमोन जेरावहाय जाला लोंला दाखोर दालाखौ जों गोबां नुनो मोनदों बर्थमान बेनिखायनो जोङो कनजारभेशनखौ एक्टिभलि लांफाबाय थानायजों लोगोसे पिकनिक स्पटखौबो दान्दिसे सम रंजानाय बा निजेनि दुखु दाहाफोरखौ एसे फोजोबस्रांनो हायो नामा बेनि उपाय लानाय जादों आरो खावलायनाया बेनो BTC गभर्नमेन्टआ टुरिस्ट प्लेसफोरखौ एसे नायगिदिङो आरो बेनि फारसे माबायदि राहा लानाय जायो मोनसे मोजां इनिशियेटिभ लानानै डेभेलपमेन्ट खालामलाङोब्ला निश्चय रायजो राजाफोरा आरोबाव अनगोन बेनो लोगोफोर जों दा बे समाव मोनसे पिकनिक स्पट एरियायाव दंफैयो दा जोङो बेयाव फैनानै ओरैबायदि बिराद मोजां भिउखौ नुफैबाय आरो दा नुनायनि गेजेराव दासो नैबे जायगायाव हाबनानै नुबाय जों माने फिसा फिसा सियार बानायनाय आरो फिसा फिसा न' बानायदों आरो दा बे फिसा फिसा जेनाखि सियार न' बानायनाय दा बिनि सोमोन्दै नोंथाङा मा मेसेज हरगोन बेनो जे जोङो लावखार ओंखाम जानाय जायगायाथ' अनेक दङ नङा होमबा बिनि माखासे टुरिज्मफोरखौहाय जों बोरै एट्राक्ट खालामनो हायो दा बेनिनो मोनसे नैबे फिसा मोनसे जोंनि नाजानाय बेखौ जों फार्स्ट टाइम मोनसे इनिशियेटिभ लादों बेवहाय
नट अनलि जोंनि लकेलनि पिकनिक लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोनल' नङा बिसोरो दान्दिसे सम जानानै थांफिनो रंजा बाजायै थांफिनो नङा होमबा नाथाय मेमोरेबल बोरैहाय जागोन गोसोआव लाखिनाय मा जिनिस बानायबा जोङो गोसोआव लाखिहोनो हागोन बेनिनो नैबे मोनसे फिसा जोङो थांखि लानानै बे थंसि न'खौ नौसा न' आरो बेफोरबायदि जिरायग्लांग्रा जायगा आरो बेखौ जों मोनसे इक' पार्क हिसाबै महर होनो थाखाय नैबे नाजानायखौ जादों आरो माने जुरिगासिनो जुरिगासिनो दं जाहाथे देश बिदेशनि फरेनार्सफोराबो फैनानै थाफैनो हायो नाइट केम्प लाइफखौ इन्जय खालामनो हायो केम्प फायारजों लोगोसे बन फायार बायदिसिना खालामनानै इन्जय खालामनो हायो आरो गोबां बायदिसिना खोथा जोंबो शेयार खालामलायनो हायो बेनिनो मोनसे फिसा नाजानाय आदसा थांनाय जेनाखि प्रमद बर' बिथांनि सरखार 5 बोसोर बिथाङा सरखार सालायदोंमोन नङा होमबा दा बे समाव बे पिकनिक स्पटनि जेनाखि भिउसफ्रा माबायदिमोन आं पलिटिकेलि थांनो लुगैयाखैमोन थेवब्लाबो फंनैसो बाथ्राखौ बुंनो लुबैयो बिथांमोना पिकनिक स्पट सालायनायजों लोगोसे कनजारभेशननि एक्टिभिटिखौ लांफाबाय थानायमोनब्ला हयथ' दिनै टुरिजम साइडआव बिथांमोना गोसो होनायमोनब्ला बे जायगाया 5 बोसोराव बुहुत फावसायनानै दङ आवगायलांनो हाबावगौमोन गभर्नमेन्टनि माखासे स्किमफोरखौ लानानै मोजां मोजां जायगा बानायनो हागौमोन आरो कनजारभेशन खालामबाय थानायमोनब्ला दंफां लाइफाङा हयथ' नस्थ' जादोंमोनब्लाबो दिनैनि समाव बेफोरो ग्रोम ग्रोम जागौमोन दा बेनिखायनो नैबे दैमा दैसा बेवहाय ना जिब जिद थायो ना दैनि स्पेसिसफोरा बेफोरो गोमालांनाय नङामोन दा बेनिखायनो जोङो एक्टिभलि बेखौनो जोङो मेन फकास खालामदों जे जोङो कनजारभेशनखौहाय बोरै फोथांनानै बे हाग्रा ओनसोलाव थानाय जिब जुनार ना दैफोराहाय मोजाङै मोजां थायो बेनिनो जोङो मेन बे NGO खौ जोङो फिन खनसे गेजेराव ड्रप थादोंमोन दा बे जोङो सालायफिननो आखायाव लादों आरो गोजोननाय थाबाय दा जिखुनु जेनाखि टारगेट लादों नोंथांमोना बेखौ माने बिबार बागान बा माबा मोनसे खालामनायनि प्लान लादों नामा बेहाय कमप्लिटलि फ्लावार गार्डेनिं जागोन नोंथांना स्पेसखौ नायनो हायो बेखौ जोङो फोसाबनाय जादों बेवहाय खुनु बेबायदि दंफां गिदिर गैयैखाय जोङो बे जायगाखौ बासिनाय जादों आरो स्पेसियेलि फरेस्ट एरिया नालाय जोङो हाग्रा बंग्राखौ गोसोबायदि सिफायब्ला बेनि जिब जुनारफ्रा बहा थागोन बेनिखायनो जायगा नायनानै जे सुइटेबल जायगा बे जायगाखौ नायनानै जों बेहाय फ्लावार गार्डेनिं खालामनानै होनायनि मोनसे प्रजेक्ट खालामदों आरो दा हायाबो बुहुत जिब गोनां हा स' इजिलि बेहाय फुल बागाना मोजाङै जागोन होननानै आं आसा खालामदों बुहुद गोजोननाय थाबाय माने साननांगोन थारैनो नोंथांमोननि खामानिया माने इयुनाव माने जाफुंसारगोन आरो 100% जानांगोन जोङो बेनि थाखायनो एक्टिभ रल लागासिनो दं जोंहा नै मावथि लोगो बिथांमोन बायदि आरो 200 जन जोंहा दंबावो एक्टिभलि बेलेग बेलेग डिपार्टमेन्ट वाइसआव खामानि मावगासिनो दं सोरबा कनजारभेशन एक्टिभिटियाव इनभल्भ जानानै दं खायसेया टुरिजम सेक्टराव इनभल्भ जानानै दं आरो खायसेया मेनेजमेन्टआव आरो अफिसियेलिबो बिथांमोननि थाखाय जोङो उनावहाय माबा मोनसे पजिशन होनो हायो नामा गभर्नमेन्टनिफ्राय जों बिथांमोनजोंबो सावरायनाय जागासिनो दङ जाहाथे बिथांमोना भलुन्टारिलि दिनै कनजारभेशननि हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनाय जे खामानि मावगासिनो दं बेनि थाखाय जोङो बिथांमोननि थाखाय मोनसे BTC गभर्नमेन्टआ जे गोदो स्टेप मोनसे लादोंमोन फरेस्ट डिपार्टमेन्टआवहाय थिसननो हानाय PP हिसाबैबाबो बेखौ जोङो नाजागासिनो दङ आरो आसा खालामदों नैबे एक्जिस्टिं गभर्नमेन्टआ जोंनि जे खस्थ' जाबोनाय बेखौ बिथांमोना मावफुंनानै होगोन होननानै लोगोफोर दिनै बेखिनिल'नोमोन ओमफ्राय बाखिखिनि माने भिउफोरखौ नोंथांमोना देखायलांगासिनो दं आरो थेंक इउ फट' फट'